एनजर जाग्राथ' एनजर गुदुं गोजामानि जायगाया बियो नै माबैसे मोनजेनखो माब्रै एनजरा नै मोनलायबाय जोङो जानोसै बियो दुब्लि बारियाव थाग्रासो दै ड्रेनाव थाग्रा नङा दै सोदोंमोन बेखायनो सिजोबबाय नै बरिया दा खाटा बेखौ माजों जागोन माजों जानो माने मुलाजों अन्थाइ बाजाबजों मुला बेदरा ओमफ्राय अन्थाइ बाजाबजों होख्लायनोसै ओमफ्राय लोगोफ्रा हमगासिनो बाव नै लाइन खय केजि जागोन बायदि बेलाय दा 2.5 केजिसो जागोनदां 2.5 बिदि गिदिरथारना गिदिर नैलाय बिमाया नै बिसोरनो बिराद मेजेम जाखाबाय मानसिफ्रा बुरजाथारलै ना बुरजा नङाबा देखायहर एसे है खार'नो ओमफ्राय इसिबां बुरजा मानसियाल' खार'नो हानांगौ जाखो बैसो गारिबाय ओरैनो दंबाय दासो मासे नुबायलै बे मानसिया बोरै बेसे गिदिर अगरा बोखारदो नै औवाया मासेग्रा थिखो दे हनै नङाबा खारलांबाय दासो बारनानै खायदा खालामदो नै जानानै दंबाय दा एथ' गिलिरा ज'आ जायोलै फाग्लासोलै आरो बावसो जालालै ओइलाय दङ दै लायग्रा बेनो खिन्थु मोनदोंना मोनाखै नोङो मानै ए दे से जालाय दिलाय आंबो नै 먹은들로 뒤 시카랑 갈리? 시카랑 갈리? 하나 길래 올라 뭐라단 봐 박태는 뭐 무슨 일이야? 공감해보라 nih basket. Menurut baik. Bro, dikelai. Oh, boleh dah tu jauh men. I feel the rain crashing down all around this empty town. I'm searching for the lost and found, but you don't care. You're unaware. Keep moving like the sky.